पीपल पार्टी को फुल फॉर्म दाथायनाय जायाखैमोन जिल्ला कमिटी आंचलिक कमिटी प्राइमारी कमिटी बिसोरखौ पूरा फुल प्लेजेड बेबायदि कमिटी दानाय जायाखैमोन आरो दिनै बे लिंनायनि गेजेरजों बे फुल कमिटीखौ दानाय जाबाय बेहाय जिल्ला कमिटीखौ फुल दानाय जाबाय आरो बिनि अनगायैबो जों ब्लक कमिटी प्राइमारी कमिटी आरो जा बुथ कमिटी गासैखौबो लानानै जों सावरायनाय जादों मानोना जों गोबां बोसोर बिदि गोबां सम बोसोरथ' नङा गोबां सम जों बिदिथ' जालायाखैमोन आरो आफादनि माबा प्राइमारी डिस्ट्रिक्ट आरो ब्लक कमिटिनिफोरनि गेजेराव एसे डिलिं बायदि जाना दंमोन बेफोरखौ गासैनि सावरायलायनाय मोनसे कोअर्डिनेटेड हिसाबै खामानि मावनो थाखाय बिथांमोनखौ एसे खावलायनायबो जाबाय लोगोसे जोंहा प्रत्येक कमिटिनि रेसपन्सिबिलिटिया मा बेखौ एसे गोसोखांहोनाय जाबाय आरो दिनै बेहाय डिस्ट्रिक्ट कमिटिखौ मोनसे फुल प्लेजेड दानाय जाबाय दाबो ब्लक आरो प्राइमारी कमिटि फुल प्लेजेड दानाय जाथाराखै बेखौ जासिगोन दिनै बे गासै बाथ्राखौ सावरायलायनो बे कमिटिखौ लिंनाय जादोंमोन आरो मोजाङै जालांबाय जों आसा खालामदों बे पार्टिया दिनैनिफ्राय अन्तत गावनि फिल्डआव हाबजोबनो खाबु मोनसे गोख्रै खामानि मावनो हानाय बिदि मोनसे पजिसनाव फैबाय दाहालागैथ' आंथ' जेबो खबर मोनाखै बाहानिफ्राय ओंखारो बाथ्रा बेखौ मिथिया खिन्थु दाहालागै स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंनि बिटिसि सरकारनिफ्रायबो बाइ इलेक्सन जागोन जाया जेबो बुङाखै आंथ' मिथिया पार्सनेलि आं जेबो बिटिसि रुलिंनिफ्राय मा बुंनो दङ बाइ इलेक्सन सायाव दा रुलिंनिफ्रायथ' दाहालागै जेबो बुङाखै जोंहा जेनेबा मोनसे दासिमहालागै खालि दं कक्लाबारि समस्तिया आरो बाखिथ' दाहालागै खालि जाथ'वाखै जायोबा हयथ' मोनसे जानांगौ खिन्थु जों आसा खालामदों आरो मोनसे हयथ' महाबा खालि जाबावनो हागौ ना बेबायदि मोनसे लामा नायदों लामा नायनानै जुदि खालि जायाबायदिबा बे मोनसेयावनो इलेक्सन पार्टि बाइ इलेक्सन मोनसेयाव जानो गोनां जादों दाहालागै कक्लाबारि समस्तियाव आरो बिनि बादैथ' बेलेगाव दासिमहालागै खालि ओंखारथ'वाखै अपजिसन पार्टिफ्रा बुंगासिनो सासे व्यक्तिया मोननै सिटआव जिरायनानै दङ बे बिथिया जेरै दा डिप्युटि चिफआवबो आरो एमएलएआवबो दङ बे मोननै दरमा जानो हाया होनना गोबां अपजिसन पार्टिया बुङो सार बेनि बेसाव मा बुंनो सानो बेयो आयेननि बाथ्रा नोङो काउन्सिलाव थानाय सासे मेम्बारा नोङो सासे आसाम बिधान सभानि सोद्रोमा जानो हाया बे होननाय आयेनाव जेबो गैया संबिधानाव जेबो गैया दा संबिधानानो एलाउ खालामदोंब्ला सोरबाया संबिधानखौ मोनथियैनि थाखायसो हयथ' बे बाथ्राखौ बुंदों संबिधानखौ जायफ्रा मोनथिगोन बियो बे खोथाखौनो बुंखाया दा बेयाव बेजों मा खालामनो नागिरदों जे रायजो राजाफोरखौ नोङो गोरोन्थि लामाजों दैदेननो थाखाय बिथांमोना निसय खोथाखौ बुंदों दा सासे सोरबा पार्टिनि हेड जाबोनाय नोङो सोरबा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबोनाय बे सुबुंफोरनि खुगानिफ्राय बोरैहाय नोङो आयेनखौ मिथियालासिनो माखासे खोथाखौ बोरै बुंगारनो हायो बे नोङो पाब्लिकखौ नोङो आनलेट खालामनानै गोरोन्थि लामाजों दैदेननायनि अनगायै जेबो नङा होननानै आं फोथायो बावैसो सिगां जि बिटिआरनि सिएम बिथाङा मोननै बियाबाव बाइ इलेक्सन जागोन होनना बुंदोंमोन नोंथाङा मा बुंदों दा समाव माने बाइ इलेक्सननि बिराद हाराव जागासिनो बियो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव निस्सय सोनारो दा स्टेट गभर्नमेन्टआ जेब्लानो नोङो बाइ इलेक्सनखौ खालामनायनि थाखाय कम्फर्ट सानगोन बिथांमोना निस्सय खालामगोन बिनि थाखाय जों निस्सय नेथ'नांगौ आरो जोंहाबो पार्टी हिसाबै इउपिपिएल दोलो हिसाबै जेसेबां थाबैनो बे बाइ इलेक्सना जागोन जोंहाबो एसेबांनो मोजां मानोना जोङो रायजो राजानि जौगानायखौ लुबैयो रायजो राजाफ्रा नांगौ रोखोमै नांगौ समाव गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो लुबैयो आरो बिनि थाखाय गावसिनि खाथियाव मोननो थाखाय जि सुबुंफोरखौ लुबैयो बेखौ हयथ' नैबे मोननै बिबान लानायनि थाखाय हयथ'बा सम होजोबनो हायाखै दा बेखौ जों इउपिपिएल दोलोआबो मोनदांदों नाथाय बेयाव जोंहा काउन्सिल हिसाबै जोंनि आखायाव गैया बे स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव दङ दा स्टेट गभर्नमेन्टआ जेब्लानो सानगोन जे बे बाइ इलेक्सनखौ खालामनाया मोजां निस्सय जोंबो रेडि जे जेब्लानो माने डिक्लेयार होयो स्टेट गभर्नमेन्टआ बे समावनो जोंहा जेब्लाबो आरो जोंनो पार्टि हिसाबै जोंहा सिङाव जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायबाय थादों जे बाइ इलेक्सनखौ थाबैनो खालामना होनांगौ